Hai लोगोफोर खुलुमबाय बेखौबो आंनि मोहरसा अफिसियेल गोदान चेनेलाव आरो फिन खेबसेबाव नोंथांमोनखौ बरायनायखौ जासिहरनाय थाबाय। दिनैनि भिडिअ'आ जागोन बेसर आरो ना आरो फान्थाव मैखिजों संनाय। नोंथांमोना नायनो इन्टारेस्टेड बा नायलांबाय थानो हागोन आरो जायफ्रा नायनो गोसो गैया नायाबानो जाबाय आरो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदानै नायदों बिथांमोना आंनि चेनेलखौ आरो साबस्क्राइब खालामनानै गालां आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै हो जाहाथे आं गोदान भिडिअ आपल'ड होनायखौ नोंथांमोना नुनो मोनो। आरो बे भिडिअनि गेजेरजों माबाफोर गेना गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोना आंखौ कमेन्टआव बुंहरबानो जाबाय। आं आरो बिनिफ्राय साबसिन भिडिअ बानायनो नाजागोन। बाबु मिनिगा होनदे नों दे हाय दे होना दासो उन्दुनानै सिखारदों महरसाया। ओमफ्राय बियो केमेरानि खाथियाव थांनो नागिरदों। जायफोरा बेसर आरो ना फान्थाव मैखि संनानै जाफेराखै संनानै जानो हागोन आरो जायफोरा संनानै जानाय बेसरजों नाजों आरो बेलाहिजों संनो नागिरदों जों दा। गुन्दै खालामनानै लाबाय आरो बेयावहाय पियाज आरो बानलु आरो रसुन आरो मा होनो गलमरिच बेखौबो होनानै लाबाय। बेबो फान्थाव मैखि बेखौबो होनानै लाबाय आरो पियाजखौबो होनानै लाबाय। दायो जोङो नाखौ फ्राय खालामगोन। थाव होनोसै थावा गुदुं जाबाथाय जाबाय जोङो नाखौ होनानै लानोसै। संख्रि एसे होग्रोनांगोन माबा सिदेरग्रोना। फान्थाव मैखिफोरजों संनानै जाफेराखैबा संनानै जानो हागोन आरो संनानै जाफेराफ्राथ' रोंखायोमोन। ओमफ्राय खायसे जाया नालाय जाफेराखैमोन खोमा, ओमफ्राय जाफेरैफ्रा संनानै जानो हागोन आरो जोङो माबायदि संनानै जायो नाया जाबाय एसे खामफ्राम खालामबाय। पियाजखौ फ्राय खालामनायावनो बानलुखौ होनोसै।
मस्ला मिक्स दङ बेखौबो होबाय फान्थाव मोखैखौबो होबाय आङो एसे खोबनानै होनोसै 2 मिनिटनि थाखाय बेसर गुन्दै खालामनायखौ होखाबाय दै होनोसै खोबनानै होथोंसै 3 मिनिट नायनोसै बेखौहाय नाखौ होनोसै ना मोननायनि होनोसै ओंख्रिया जाबाय जोंहा मोनबाय जानोसै एसे गोथाव नंखाबाय ना बेसरजों नाजों आरो फान्थाव मैखिजों जा गोथाव जामारखायो लोगोफोर सोरबाफोर संनानै जायाखैबा संनानै जा ओंख्रिया जाबाय मा जाखो माथाया मा जाखो बिदिब्ला भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ लोगोफोर बाय बाय